मर्निं लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबावबाय। नै जोङो दिनै मोनसे खामानि मावनो ओंखारदों, नोंथांमोनहा बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। दा आङो नै ओंखारबोबायानो, गेटखौ ताला मारिबाय, थांनो ओंखारबाय आरोना। जोबजासिम भिडिअखौ नायलां, जों मा मावनो लादों दिनै। लोगोफोर गाखोबायानो आरोखि ना, जा स्टाइलखा। गारि बायनो हायाना। मा जिनिस लाफादों नै, लाफादों आरोखि नै। दा माने गय बागानाव हाग्रा एवनो थांनो नागिरदों लोगोफोर दिनै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, नै बिसोर हाग्रा एवग्रा मेसिनजों हाग्रा गय बागाननि हाग्राखौ एवगोन आरोखि दिनै। नै बाबाबो बाबायाबो नोंहालाय गारि सामानि जानायल' माथो। सिलसिलाजों थांबा जा बरियाखा आरोखि, बार स्रो स्रो, माने जेथिंबो नुलांजोबनाय साफा, बेखायनो सिलसिलाखौसो मोजां मोनो आरोखि। थांगासिनो लोगोफोर, जों मोनहैसिगोन दा नै ओरैजाय बरपेटा थांग्रा लामाजों थांबाय जोङो दा। एखेबारे नै बेयाव मोनबाय, जि लेबु बागान दंखायो जोंनिथिं, लेबु बागान गोजा बियो। आइमोननि न'आव मोनहैथारसिगोन आरोना, आइमोननि खाथियावसो नालाय। नैबे माखाया जाहैबाय गय बागान, ओमफ्राय नैबेयाव दंबावो नैबे लबार बागान लोगोफोर। गैया, लबारखौ हायासै आङो, गायनो हानाय नंला बेखौ, बिराद आबदाल खालामग्रा मानसि नांगौना, ओंखायनो माने दा नायग्रा मानसि गैया नालाय, लबार बागानखौ खालामनाय जानाय नंला आरो। ओंखायनो गय बागान, दंफां बागानल' खालामना दोननोसै आङो। नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ, होमबानो आङो दिनैहाय मा मावनो लादों। बाबु बा मोनहैथारसिगोन ने। आजायालाय मा नायथिंबाय थाखोलै, आबा गन्थं हमथेलायथारबाय माथो। मोनहैथारसिगोन आरो नै गय बागान सारि सारि एखेबारे। मोनफैबायानोसै आरो मोनसिगोन। बेयो जाहैबाय फैसनानि नारें बागान लोगोफोर। जा समायना नुखायो, बे आंनि आंगो गामिनि सिनायथि, बे लामाजोंनो फैयो अराय आंनि अनजालि। नायखाय फैसना बाजारलै बेयो लोगोफोर, नै मोनथारसैयानो आरो फैसना बाजार। बैयाव एखे जों मानासनिफ्राय फैनाय दै दं, बेयाव गामि मोनफैबाय आरो ना। बे गय बागानखौनो माने दा हाग्राया एसे जानानै दं नालाय, बे हाग्राखौ एवनोसै आरोखि ना साफानो। ओमफ्राय अखाबो मोनाखैमोन ना, गयानो माने बारा मोजां जानो हायासै आरोना, बिलाइ माखाया नै दासो एसे हाब बिलाबाथा बिरलायबाय माथो ना। ओमफ्राय आं दा नैबे हाग्रा एवनाय खामानिखौ जागायजेननोसै, नोंथांमोनहा एसे नायलांबानो जाबाय। नैबेजोंसो एवगोन आङो लोगोफोर, मेचिनजोंसो। नै मेचिन लाखाबाय आरोना, बे मेचिन रेडि जाबाय लोगोफोर, गानबाय आरोखि ना। सामब्राम खिथुआलाय दुइ आना, कमला लेबुआलाय आना आना। सामब्राम खिथुआलाय दुइ आना, कमला लेबुआलाय आना आना।
आंखौ गोसो थोब्ला फैसा नाङा मागो बैसागु मोसाब्ला दाय नाङा गै फैसा नाङा गै दाय नाङा बलबान कम्पानिनि लोगोफोर नै एवखांजोब्बायानोसै आरोखि आङो बलबान ब्रास काटार बियो बरिया बियो मेसिनानो एवखांजोब्बायानो एसेल'सै आरोखि नै लोगोफोर जोंना हाग्रा एवनाय खामानिया जागायबाय बेयाव आरोना आदामोन गासिबो बेयाव जागायबायानो आरोना हाग्रा एवनाय खामानिया बेखौ हाग्राखौ आराम साफा एवजोबनानै ओमफ्राय गय ओमफ्राय दंफां गायनानै आरो नैबे जरनाफोराव आङो बे आगोलनि भिडिअ देखायदोंमोन ना नैबेबायदि नै जरनाया एखे गोथौखा आरो ओरैजाय आफामोननि बै थारुन बागानमोन बियो ओमफ्राय दा नैबे जरना ओमफ्राय नैबे बोरि फारसेयाव दाख्लैनि भिडिअ एखे हाग्रा नुजोबनाया नै दा हाग्रा एवनानै साफा जाबायानो आरो बेयाव दंफां गायसिगोन दा दंफांबो ओमफ्राय गयबो आरो बिथिंजाय गय गायगोन ओमफ्राय बै जिङाव बे रुगुं रुगुंफ्राव दंफां गायना होनोसै आरोखि नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम ओरैजायसो गय बागान गोजानो गासिबो लागावबाय लोगोफोर नै सावबाय एसे ओरैजाय खामनायखिनिया खामबाय खामैखिनिखौ एवलांबाय साफानो होबाय नै एखे जरनासिम सावबाय आरोखि ना एखे साफा जाजोब्बायानो दसेनो नै हाग्रा बारि नुनाया नै लांदां एखे साफा खालामजोबथारनोसै आरोखि जोब्बाय लोगोफोर नै ओमफ्राय हाजोब्बायानो आरोखि लांदां जाजोब्बाय नै आरो ओरैजाय एवगासिनो दंबावो बैनो ओरैजाय बैनो एवगासिनो दं साफा जाजोब्बायानो आरोखि ना नैबे एसे दंबावो होफाजोबनोसै बेखौ साफानो सावबायबो माखासे हाजोब्बायानोसै आरोखि होगासिनो आबै एवनायानो बिसिखांबायसो एवखायो आरोखि ओरै होखायो बेखिनिखौ एवखांजोब्बाय आरोना नै जायखिबो सावखांबाय नै बेखौबो सावगासिनो ओरैजाय ओरै एवखांजोब्बाय ओमफ्राय नै ओरै एवगासिनो एवग्राफोरा एवबाय लोगोफोर नै होखाबाय आरोखि एवबाय मावथिबा हामावो ओमफ्राय बिराद मावथि ओरै सावजोब्बाय आरोना सावखायजोब्बाय एसे एवखानांगौ बेखौजायनो फारसे ओंखारलायनांगौ नुबायना एसे खस्थ' खामानि मावनाया हाब्रां थांनानै दानबावदों आरोखि हाग्राखौ आखाइ हमथालायबावनांगौसो फारसे हमथालायबावनोसै हाब्राङा जा गोथौखाय नै सेथेब खावसे अरा खामलांबाय खावसे होबाय दाननाया नै खायो आरोखि नै जिखिनि दाननानै थानाय सावबावगोनसो बेखौ आरो खनसेबाव एवस्रांजोब्बाय लोगोफोर माबायदि नुखो आगोलनि भिडिअ हाग्रा बारि नुदोंमोन ना नै नायदो माबायदि ओरैबायदि गोजौआव दं आरोखि नैबे माखाया नायलाय एखे हाब्रां दा हाब्रां गाहायाव दंफैयो गाहायाव माने गेजेराव नैबे गाहाय नै ओरैजायबो हाब्रां ओमफ्राय ओरैजायबो हाब्रां साफा एवजोब्बाय नै सावना होजोब्बाय नै ओरैजायबो
एवगासिनो दंबावो दा ओमफ्राय बेखिनिखौ एवखांजोब्बाथाय नैबे जिं जिङाव दंफां गायनोसै ओमफ्राय नैबे सानियाव गय गायना होनोसै आरोखि मोजां जागोन ना लोगोफोर खोन्थाहरलाय मोजां जागोन ना जाया बे माखायाव बाराबा हाजोनि बायदि नैबे थालायावबो ओरैजाय गय गायना होलायनोसै आरोखि ना नै ओरैजाय एसेल'सै ओरैजाय एसे दंबावो एवजोबनो हा बर' बान्द्रा फैलायबाय माथो बे मोनलायथारबाय थौ ओंखाम जाहैग्रोनोसै जाथ'बाय दिनै नै दा जाखांना फैनोसैलाय नै बै सायाव नैबे औवाखौ उथायबावगासिनो दा औवाखौ उथायखांबाथाय ओमफ्राय बेयाव दंफां गायनोसै आरोखि नै खस्थ' लोगोफोर बेनो दाननाय हाबाफारिया जागासिनो नै एखे हाब्रां ओमफ्राय ओरैजायबो बेखायनो आं र' एसे नोंथांमोना नायलांबाय था नै ओरैबायदि देन्जारखा गालिनबाथाय बै गाहायावसो मोनहैखागोन आरोखि बिराद खस्थ'यैसो हमथा फैदों आंबो नै बे गोजौआव एसे गाखोलांना देखायनोसै आङो लोगोनो नै बे आरोखि ना नैबेजों ओमफ्राय जोंहा भगबाना लान्जायफारनाया नैबेजों ओंखारख्लायबावो नैबेजों गाखोबावो बैजों फैयो आरोखि ओरैजाय फैनानै ओरैजाय ओंखारख्लायनानै ओरैजाय गाखोबावो आरो बिराद देन्जारखा ओमफ्राय दा आं एसे समानखौ देखायनो र' बेसे बुरजा एवनो हाखो खामानिया नै थांजोब्बायानो आरो बा हाब्राङा देन्जारानो दे नै आरोखि समान जाजोब्बायानो आरो फ्राय ओइ नै ओरैजायबो बेखिनिया समान जाखांजोब्बाथाय गायजासिगोन आरो नै ओरैजाय समान खालायजोब्बाय नै बेयाव गय गायजोबगोन आरोखि गय गायनाय भिडिअखौबो देखायगोन आङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय कमेन्ट्सआव खोन्थाहरदो माबायदि जागोन मोजां जायोना जाया फैदों लोगोफोर नै हाजो बिजौआव नुबाय ओइ नै ओरैबो एखे जों हाब्रां नै बे औवाखौ उथायजोबनाय एसे दंबावो बेखौ उथायखांबासो गायनो मोनगोन आरोखि नै ओरैजाय एसेल'सै नैबे लामा ओइ ह' गालिनलायलांबाय अरे बाब्रे नै बेखिनिल'सै औवाया ओमफ्राय नैबे जाहैबाय लामा बै जाहैबाय फुख्रि गोगोम फुख्रि जावखाबाय आरोखि नायलाय एवखांजोब्बाय फैदो आदा थांसै जाबाय गाबोन समफोर मावनोसैलाय बैसागो खाथिफ्राव मावलायबाय थायोलै थौ थांसै दंफां गायनो हाग्रा एवनाय खामानिया जोबथ'बाय आरो लोगोफोर ओमफ्राय गय बागाननि हाग्रा एवनायाबो जोबथ'बाय दा समफोरसो फैनोसैलाय ओमफ्राय समफोर फैनानै गय गायनाय ओमफ्राय दंफां गायनाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायनोसैलाय आरोखि ना नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बिनिफ्राय भिडिअखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर ओमफ्राय लाइक खालामनानै हो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि चेनेलाबो लासै लासैनो गोजौआव दावखोलांनो हायो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै समायखा थांनो बादों बिसिमोननिफ्राय खारदावगासिनो गेलेगासिनो दं आरोखि ओइनो बाल्थिं लांनो फैबावलायदों आमाया थाङा नामा थ'द' माबार गारिया फैगौ सोर बिसोरो दुंग्रा लानानै फैबावदो आरो स' लोगोफोर जोङो थांनो ओंखारबाय गाखोबाय आरोखि फिलफिलाजों थांबासो बारा स्रा स्रा बरिया नांलांखायो नालाय ओंखायनो थांनोसै आरोखि दा ओमफ्राय समनिहा फैफिननोसैलाय गथ'माखाया खारलांना लानो आरो जानानै थायो ल'खाबायलायदो आरो फैदा
बागी सना रुवाथि थानाया गोमारबाय बागै